हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट्स लानानै फैलायबाय। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ आपडेटनि टाइटेलानो जादों माइब्रा बिदै। बियो मोनसे गोदान बैसागु मेथाइ। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअ कास्ट महरै दं मेन्डेला ब्रामा आरो हेमा कार्जी। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मनसम बारो आरो कुर्ना राभा बासुमतारी आरो प्रडिउसारा हेमा कार्जी, डिरेक्शना राहुल बारो। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय हेमा प्रडाक्शन्स नैबे स्क्रिनाव होनाय इउट्युब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायना लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, जेन बेफोरबादिनो गोदान गोदान भिडिअखौ थाब नुनो मोननाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि गुसुं आपडेट्सआ बेनोसै। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामना गालांदो।